नायलाय माबायदि खान्थालखौ मा खालामनो नागिरदों जेबो मिथिया मा गन थुलायलायखो हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ गासिखौबो आंनि चेनेलाव फिन खेबसे बरायफिनबाय दानिया जोंहा दाब्लिजों आंजों निजिराखौ प्रेंक खालामनो दिनै फार्स्ट टाइम माने दाब्लिया जोंनाव फैदोंमोन बेरायनो नाथाय आं दा निजिराखौ खोन्थागोन आरो जोंनाव फैयाखै दाब्लिया होननानै गुबुन सिख्ला लोगो हमथांदों होननानै दिप्पिखौ माने प्रेंक खालामगोन नायदो नोंथांमोना निजिरानि रिएक्सनखौ स' भिडिअखौ जोबजासे नायबानो जाबाय लोगोफोर दाब्लि फैदों नै जोंनाव लोगोफोर दाब्लि मा खालामनांगौ दा फैदों दा दाब्लि मोनाव थांफिननोसै खान्थाल जानो थांगोन रैमालि जानो थांगोन थाइजौ जानो थांगोन मा जाहैयो मिथिया दहायनो फैनानै दंफैयो बेयो जोंनाव 1 घन्टा जाबाय दा जोङो बिनि हिन्जाव निजिराखौ प्रेंक खालामनो थांनो जे जोङो बेरायनो थांदोंमोन होननानै बिराद रागा जोंगोन बियो नाथाय बियो जोंनावसो दंफैयो आरो न' बोरबो जों बेरायनो थाङाखै नाथाय जोङो बेरायनो थांदों होननानै थगायगोन दे रागा जोंथो बोरै रागा जोंनोथ' हनै देखायगोन आङो एसेबां रागा जों नालाय बेयो ओंखायनो बिराद थगायनो मोजां मोनो आरो बेयो बांद्राया थगायनो मोजां मोनो आङो थुदो बादाव लोगोफोर बियो खान्थाल लांदों नोंहा मा सैमासो दंमोन बिदा हेपाय बबाय नामा ओइ थांदों ने दहाय दैथोफोरा दिनैसो मोनहैदो सोरनाव दिपालाय बोलानाव हामायो सोरबा दिपालाया बुङा नों थाङाखै थगायनो होननानै रायजाथों होननानै फैदोनो सोरबा सिख्ला लांग्रोयैखो जाबाय मानो थगायो मानो थगायो आरो सिरानिया नों फैसा बुरजा ओइ नोंनाव थाखाय भिडिअस बानायथारयो नुथो बानायथो नुथो न' होमबासो इसा होनदों नङा फायग्रालाय न' सिङाव दा बुजायना खिथागोन दा खिथागोन आंनो फुल काहिनि मा सानना जादो मान बादावदो र' नोङो आं खान्दा हान्दल'सो नोंसोर फुरा फायखानो खान्थादो भगबान लोगोफोर आंखौ बागदाव होदो खान्थालि जादों नङा खान्थालि ओइ खान्थालि मा होनदो फैदों लोगोफोरनिया फैलायबाय आंहा दाब्लि मामि मोननाव खान्थाल जानो फैदों ओमफ्राय मामा पाइनापेलबो जागोन जोंहा आङो थाखाय जाबाय आंखौ जाबाय थाङाखै दैथोफारायाव थगायदों नोंखौ प्रेंक खालामदों जों दहायनो न' भिडिअ सुरुवातावनो थगायगोन बेखौ होननानै फैखादों ओइ थाङाखै जानोसो दंमोन नोंखौ थगायदो जोङो मा होनो दै दानि थगायदो नोंखौ बिसा बुंनो मोनो नङा आंखौ रागा जोंबाथ' बुखागोनखा देवन अनलाइन देवन वाव माय गड नों थै होनबा जाया खुदुमनांगोन नों फैनाया फैबाय फैनाय जोंना जोंना फै नोङो बस नांगोन आं दानखायालाय खान्थाल दानखाया आं दानखाया आं दानखाया नों जाया दे हो मा थासं आं दानखाया आं दानखाया माबाखौ माबा आनारसखौलाय mana जाया दे ओइ दाउखि मा खबर खालि मा मबाइल नायनाय नांलाय हा दाउखि ओइ दाउखुमै ओइ दाउखि हाय थांबा मावजि बुरि नायलाय माबायदि खान्थालखौ मा खालामनो नागिरदों जेबो मिथिया मा गन थुलायलायखो गोदान फर्मुला नुबाय आं दिनै मा गन सोलायलायखो गैलासो मा मडेल बिलाय लाइफआव दोनैसो नुबाय आं मा गावगोन आरो इसा होनबा
सोर खारबो सोर खारबोनांगौ फाय आइ सानै खायसे माबा गोजौनिया मोननाय दोङो बे मोननायखौ माइखौ माबा हान नोङो हाननोबो 10 थाखा फैसा हरैनो दा हरगोन नायासो लाङाखै खान्थाल नागिरदोंमोन आथ'नांगोन साइजा अ साहामनानि माबागोन आरो अ आं हरबाथाय दाननो रोङासै आं माबादोसो गनखौ सोनानै थावब्लासो गावगोन जानो होनदों ini para bang sebentar ini nampaknya sing tanggung Udah mati rungi mati tanah deh. Kerja kor. Tapi mukhib. Umar ba, pasal dah lama mal mal dah kau tak betul belum bandang betul le ya ho. Tahu apa? Layang. Layang. Jaga macam. Nah kantor ke mana lain lah ya, Abdullah? Malai lah ya. Saya saya. Lain lah ya. Kantor kamu selama ya, mewah kan? Ini udah. Saya andeng. Saya bangkai saya. Itu kantor ke mana sih bisa mana dengar na? Zapulah. Sasyau mentah-mentah perlu lagi gendang. Orang bangkai zakaya bu kantor. Salangkan. Saya. Mana kok kayak apa salangkan? Saya mana itu kasih apa? Mana?